खुलुमबाय बे जोंनि बे निउसनि थ्रुयै जों फोरमायनो हागोन रायजो राजानि सिगाङाव आरो गोदान बोसोरनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय आरो बयबो मोजाङैनो दं सानबाय आं गोदान बोसोराव जोंनि आइफवालि पिकनिक स्पटआव जों सुबिदा खालामना होनो हानाया जाहैबाय दा गेलेनो थाखाय बा गोसोखौ गोजोन होनो थाखाय जोङो बटिं पेडेल बटिं बेखौ जों लाबोनाय जादों आरो बेजों लोगोसे दुलायग्रा हेव हेवा होनना बुङो बर'आव नैबेखौबो जों बानायनाय जादों आरो माखासे आइटेमखौ जों लाबोनाय जायाखिसै मानो होनोब्ला माखासे टेकनिकेलि प्रब्लेमनि थाखाय जों लाबोनो हानाय जायाखिसै आरो दा जोङो बे बटिं गंनै दं आरो बे दुलायग्रा दं नेचारेल बिउटि हिसाबै जोंनियाव बेयाव नुनो मोनो जाहैबाय बैग्रि बिफां दं आरो गराइ सिफथि होनना बुङो गराइ सिफथि बिफां दं आरो बैग्रि फिथाइयाबो नै जाजानोसै बे समाव माखासे मोनहांबाय माखासे खानानै जायो बैग्रि फिथाइबो मोनजानाय जागोन बेयाव फैयोब्ला आरो समायना रमायना बे बैग्रिखौ नुफैनाय जागोन आरो बे गराइ सिफथि बिफांखौ नुफैनाय जागोन आरो दाखिनि जों खुलिजेननायनिफ्राय जोंनियाव फैनानै पाब्लिकफ्राथ' बयबो मोजांखौनो मोनदों होननानै बुंलांदों दाख्लैबो बङाइगाव ग्रुप फैबाय ओमफ्राय ओरै बिजिनि ग्रुप फैबाय ओरै गसाइगाव ग्रुप फैबाय बिसोर गासैबो माने जोंनि सिगाङावथ' मोजांखौनो मोनलांदों होनना बुंबाय आरो नेक्स्ट इयार फैबावगोन होननानै बुंदों आरो बिसोरो माने साननैनि थाखाय बेयो बन्द' जागोन बन्द' माने टटेलि बिदि बन्द' जानाय नङा थारमाने जायफ्रा बेरायनो फैगोन बिसोरखौ बेरायहोगोन जोङो खिन्थु बेयाव साउन्ड दामनाय बा लोंनाय जानाय दिनै बेफोरो बन्द' जागोन जानायफ्रा बन्द' जागोन माने साउन्डआ बन्द' जागोन मानो होनोब्ला खाथियावनो मोनसे प्रग्राम जागोन बे रिलिजियन प्रग्राम ख्रिस्टियान इयुथ कनफारेन्स दंनो बेयाव दा बिनि थाखाय साननैखौ जों 7 थारिख 8 थारिख जानुवारि